खुलुमबाय। गिबियावनो साफ्रोमबो रायजो राजा, आइ आफा, बिदा बिनानाव बयनिसिमबो अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियननिफ्राय खुलुमनाय, अननाय, सिबिनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। दासान्दि जों जेरावबो प्रेस मिडिया, निउस पेपारफ्राव जेरावबो भाइराल जानाय नुदों आरो खोनागासिनो दं। खृष्टान धोरोम लानाय सुबुंफोरनि एसटि मोनथायखौ बोखारनांगौ होनना। आं बबेबा रिलिजननि धोरोम गुरुबो नङा, खृष्टान धोरोमनि सिबिग्राबो नङा आरो बबेबा धोरोमनि फारसे बेरेखा सानग्राबो नङा। गिबियावनो रोखा बुंखानाय जाबाय। नाथायबा ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियननि आफादगिरि हिसाबै माखासे बिबान दङ आरो रायजो राजानो सिगाङाव बुंनांगौ आं सानो। खृष्टान धोरोम लाग्राफ्रा मोननै सुबिदा मोनो होनना बुंदों। माइनरिटि आरो एसटि हिसाबै बाथ्राया सैथो। नाथाय मोननै सुबिदा बा अनसुंथाइ मोनदोंबाबोथ' जोंनि बर'फ्रानो मोनदों। बेवहाय जोंहा बुंनांगौ बा मेगन सानांगौ बायदि आं नुहुराखै। जेराव बिसोरबो जोंनि असे बिदा फंबाय, जों बायदि एखे। रायजोफोर मोनसे बाथ्राखौ गोसोआव लानाया मोजां बा नोजोर लानाया गोनां। मानोना जनजाति धर्म सुरक्षा मंच आफादजों दासिमबो जोंनि बर'फोरनि धोरोम आफाद, फरायसा आफाद, ट्राइबेल आफादफ्रा रावबो लोब्बा गैया आरो हेफाजाबबो होआखै। बे आफादखौ दैदेनदों RSSआ 100% सैथो, बेयाव जेबो गोरोन्थि गैया। बेनिखायनो जोंनि रायजो राजाखौ अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियननिफ्राय खर'गंग्लायाव आरज गाबनाय थाबाय। बेफोरबायदि आफादनिफ्राय जानगाराव थायो। बे आफादजों हारिया जेबो रैखाथि मोननाय नङा, गावजों गाव नांलाय खमलाय बुलायनायनि अनगायै। नाथायबा दुखुनांथाव बाथ्राया बिसोर जोंनि क'क्राझार कलेजनि रिटायार्ड प्रिन्सिपाल बिथांमोन बायदि गोरों गोरा सुबुंफोरा बेफोरबायदि आफादाव बिबान लानायखौ सोमोनांदों। जोंनि रायजो राजाफ्रा आसा खालामो बिथाङा थाबैनो बे आफादनिफ्राय नागारना फैफिनगोन जोंनि हारिनि खौसेथिनि खाथिराव। गोजोन्थों। बर' बिमानि जै। आत्सु लं लिभ। सेथियाव, खृष्टान धोरोम लाग्राफोरनि एसटि स्टेटासखौ दाननांगौ होनग्रा आफादा सोर? जों मिथिनांगोन। आफादनि मुङा जाबाय जनजाति धर्म संस्कृति सुरक्षा मंच। नामाथ' जोबोर मोजां। जोंनि ट्राइबेलफोरनि धोरोम कालचारखौ रैखाथि होग्रा आफाद। खोनानायाव बयबो मोजां मोनगोन आरो गनायथाव। आंबो मोजां मोनदोंमोन खोनाजेननायाव। नाथायबा RSSआसो बे आफादखौ सालायोनो। मानसिफोर बुंनायखौ नङासो सानदोंमोन आं। जनजाति धर्म संस्कृति सुरक्षा मंच क'क्राझार डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्टआ गावनि बिबानखौ रिजिगनेसन होनायनि उनाव आंनो ओरै होनना फोरमायो। आं बिथांनि मुंखौ बुंथ'ला, बिथाङा मुंखौ बुंनो होयैलाय। गिबियाव RSSनि सोद्रोमाफ्रा बिथांनि न'आव फैनानै बिथांखौ बे आफादनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट प्रेसिडेन्ट हिसाबै बिथांखौ लोगो हमना कनभिन्स खालामफैदोंमोन आरो गावबो कनभिन्स जादोंमोन होनना आंनि सिगाङाव फोरमायो। उनाव बिथाङा बे आफादनि गासिबो गुमुरखौ नुनानै गुवाहाटीयाव रिजिगनेसनखौ होनानै फैयो। अब्लासो आंबो बे आफादखौ RSSआसो सालायमारो आं थिरांथा जायो। जों बर' बा ट्राइबेल हारिया गोदोनिफ्रायनो खौसेथि गैखाया। ओरैनोबा बर'फ्रा सोरबा UPPL, BPF, कंग्रेस बायदि बायदि आफादफ्राव थानानै खौसेथिया गैखाला। जोंनि बाथौ धोरोमाबो गावस्रानो हमबाय। अब्ला माबोरै जागोन? आरोबाव बर'फ्रा खृष्टान हिन्दु गावजों गाव दावराव दावसि जाबावबाथाय हारियानो जोबनो बांद्राय सम नांनाय नंला।
कन्स्टिटिउसनावथ' ST स्टेटासखौ दाननो हानायनि लिरनाय गैया। थेवबो जुदि STखौ बोखारनाय जायोब्ला जोंनि ट्राइबेलनि अनजिमाया खमायगोन। अब्ला जोंनि 6 शिड्युल BTCनि हालोदा मा जाहैगोन गोथौयै साननांगोन। मोनफ्रोमबो कन्स्टिटिउन्सिफ्रा ST रिजार्भेसनखौ बोखारनांजोबगोन। डिलिमिटेसन जायोब्ला MCLA MLA MP गासैबो। अब्ला जोंनि उना मा अस्थआव थांगोन बेखौ ओरैनो नुहुरखायो। नैथियाव RSSआ सोर? RSSआ जाहैबाय हिन्दु धोरोमखौ मोजां मोनग्रा गरामि हिन्दु आफाद। बिसिनि थांखियानो जाबाय भारतखौ हिन्दु राष्ट्र खालामनाय। एक भारत एक धर्म, एक भारत एक भाषा आरो जोंनि ST SC रिजार्भेसनखौ बिसोरो बोखारनाय बिसिनि थांखिया। आरोबाव बिथांमोना जोंनि ST SC मुर्दाबाद होनना होसिख्राव बुंग्रा मोनसे आफाद। नाथायबा बिदि बुंना आं फोरमायनो सानाखै हिन्दु धोरोमखौ आं मोजां मोना बा सुखुवा आरो गावनि धोरोमखौ गारना गुबुननिखौ लानांगौ बे नङा। RSSनि गुबै थांखिया ST स्टेटासखौ बोखारनाय बेल' गुबै थांखि नङा। जोंखौ हिन्दु खृष्टान बोखावनानै गावजों गाव खौसे गैयै खालामनाय आरो जोंखौ गोरलै गावसिनि आथिं सिङाव दोनना जोंनि राजखान्थि आरो हा-हु गासिबो मोन्थाइखौ सेख'ना लानाय। धोरोम सोलायनायखौ बुंनो थाङोबाथ' गोदो जोंनि राजाफ्रानो सिगांसिन धोरोम सोलायग्रोदों। धोरोमनि बाथ्रा सावरायोब्ला फोजोबनांगौआ बुंनानै फोजोबनो हाया। जोंनि ट्राइबेल माहारिफोरनि गासिबो धोरोमानो मिथिंगा सान अखाफोर हा दै बायदि बायदिखौ फुजिग्रा आरो दाबो फुजिगासिनोबो दं। गोदो गोदायनिफ्रायनो जेब्ला आर्य हारिफ्रा जोंनि जायगायाव बांबोयो बे समावनो जोंनि राजा रानिफोरा आर्यफोरनि नारसिननाय बा गोहोमाव धोरोम सोलायबोदों। बुंनो थाङोब्ला आर्य हिन्दुत्व सुबुंफ्रानो जोंनि गाहाय धोरोमखौ सोलायहोदों। बिसिनि नारसिननाय सुसिबोनाय मुगैनाय बायदि बायदिखौ सहायनो हायैयाव सोरबा संकरिया खृष्टान बुद्ध ब्रह्म सत्संग बायदि बायदि